रन्जन दैमारी बिथांबो दङ होम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निश्चय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिपिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो जोङो बारग' एनडिपि बिथांमोननि जिखिना एनआइए केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआइएनिफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिपिनि जि आफाद दङ बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै द' दङ जेराव रन्जन दैमारी बिथांबो दङ बेखौ लानानैबो बावैसो जोङो होम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो होम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निश्चय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिपिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो गुबुन गुबुन 40 जि गासै समस्थियावनो बेनिफिसियारि मिट जागासिनो दङ आरो दिनै बनरगावआव जोंहा बेनिफिसियारि मिटआ जोबोद गिदिरैनो बेवहाय खुंनाय जादों आरो रोजा रोजा जोंहा बेनिफिसियारिफ्रा जायफोर स्किम मोनदों बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बे खामानिखौ बे हाबाफारिखौ जों लानो गोनां जादों मानोना गोबां समाव जों नुबोदों जे गभर्नमेन्टआव भारत सरकारानो जा आसाम सरकारानो जा बा जों दायो काउन्सिल सरकारनिफ्रायबो जोबोद मोजां मोजां माखासे स्किम्सफोरखौ लादों आसनिफोरखौ दा बे आसनिफोरखौ मालाबा अफिसारफोरा मोजाङै फोरमायनो हायैलाय सोरबा मिथिनांगौ आसनिफोरखौ मिथियैलाय बिनि जे इमप्लिमेन्टेसन बियो मोगथाङाव महर मोना दा नंखायनो जौगानाया जेरैबायदि जानांगौ बे एसे स्ल' जायो दा बेखौनो जों थांखि लानानै जे गभर्नमेन्टआ स्किमखौ हगारनायजों लोगोसे बे स्किमा जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो जेराव न' जानांगौ बेवहाय न'खौ मोजाङैनो लुयो एसबिएमनि टयलेट बानायनाय बे टयलेटखौ मोजाङैनो लुयो बा एग्रिकालसारनि माबा मोनसे स्किम मोनदों बेखौ बयबो मोजाङैनो मोनफिनो आइजोफोरनि थाखाय जों जि अनसाय बिथांखि होदों बा जोङो गुबुन गुबुन जि अनसुंथाइफोरखौ होदों बेयो जाहाथे मोजां सहैयो बे गासैबो बाथ्राखौ लानानै जोङो रायजो राजानि सिगाङाव बे स्किम्सफोरखौ बुंफोरनानै जाहाथे मोनसे एवारनेस लाबोनो हायो आरो बिथांमोना बिनि बेनिफिटखौ थोंजोङै लानो रोङो बिनि थाखायनो बेखौ लानाय जादों आरो बनरगावनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों दिनै बयबो बाहागो लानानै बेवहाय जाफुंसार जाहोदों बनरगाव होननानै बुङोबा आगोलफोरनि थासारिया जोबोद गाज्रिमोन लासै लासैनो बनरगावनि थासारिया मोजां जाबाय दा बनरगावआव जोङो गोबां एबार गिदिर गिदिर स्किमबो लादों जेरै बनरगावआव 2.5 कोटि थाखानि मोनसे मिनि स्टेडियाम लुजानो थांगासिनो दङ बिन'द ब्रह्म फुटबलारनि मुङाव स्टेचु लुजानो थांगासिनो दङ बेवहाय मार्केट सेट ड्रेन बायदिसिना मोजां मोजां स्किम्सफोरखौ बेवहाय लानाय जादों जायफोरनि गेजेरजों बनरगावनि गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय जेंनाफ्रा लासैनो जोबस्रांनो थांगासिनो दङ फैबाय थानाय बिसायख'थियाव बनरगाव हिसाबै इन्टार खालामनो हागोन नामा बनरगावआव एबार जि फैगौ बिसायख'थि बेनि थाखाय दिनैनि बाथ्राखौ जुदि सानोब्ला दिनैनि तारिखआव जोङो गोबां सिगाङाव आवगायनानै दङ मानोना बेवहाय गुबुन गुबुन हान्जाफोरनि जाय बिजाथियानो जा एबा जायफोर मानसिफोर दङ बिथांमोननि रुजुनायाव इउपिपिएलआ अर्गेनाइज हिसाबैनो बेवहाय खामानि मावगासिनो दङ आरो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों जायखिजाया थासारियावनो खाथि सोमोन्दो लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ दा नंखायनो बनरगाव ओनसोलनि जोंनि बर' जोंनि जिखिनि जोंहा आइ आफा रायजो राजाफोर दङ बेजों लोगोसे गोरखा बिथांमोन माइनरिटि मुसलमान बिथांमोन आदिबासी बिथांमोन बाङालि बिथांमोन गुबुन गुबुन जिखिनि माहारिफोर दङ बे माहारिनि सुबुंफ्राबो लोब लोब ओंखारदों आरो बयबो लुबैदों जे थांनाय खनसेयाव जोंनि बिजाथिया देरहायलाय बिथांमोना एसे खहा जानाय बायदि मोनदों दा थेवबो जोंनि जिखिनि TCLCC चेयारमेन क'क्राझारनि MLA जोंनि जेसेबां दैदेनगिरि दङ बेवहाय हर सान रायजो राजाफोरजों खामानि मावनायखौ नुनानै बिथांमोना हास्थायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेरैखि जाया इउपिपिएलनि बिजाथिखौनो देरहाहोनांगौ बेनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ बारग' एनडिपिफोरनि बेलनि बाथ्रा जोङो बारग' एनडिपि बिथांमोननि जिखिना एनआइए केसाव दङमोन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां आरो भारतनि नखर मन्त्रि बिथांजों सावरायनानै बे गासैबो केसखौ रिटार्न लाबोनो हाबाय एनआइएनिफ्राय आसाम स्टेटआव आरो बिनि बेलनि थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव जेराव जेराव केस दङ बेवहाय बिथांमोनखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय बरननानै लांनाय जाबाय आरो लासै लासैनो बिनि बेल बयखौबो बेल होनायनि थाखाय बेबस्थाया सोलिबाय आरो बेखौ थोंजोङै जोङो बारग' एनडिपिनि जि आफाद दङ
बिथांमोनजों जोंनि सरकारनिफ्राय सोमोन्दो लानानै जों खामानिखौ मावगासिनो दङ। थालांनायनि गेजेराव सिबिआइनि गासै सा दङ, द' दङ, जेराव रन्जन दैमारि बिथांबो दङ। बेखौ लानानैबो बावैसो जोङो हम सेक्रेटारिजों रायलायहैदों आरो हम सेक्रेटारि बिथाङा खोथा होदों जे नेक्स्ट जेब्ला ट्रायल जागोन अब्ला निस्सय बिथांमोना माखासे पजिटिभ इनिशिएटिभखौ लागोन आरो जोङो थाबैनो भारतनि नखर मन्त्रि बिथांखौबो लोगो हमगोन जाहाथे एनडिपिनि जि केसनि जेंना बेखौ थाबनो सुस्रांनो हायो आरो लोगोसे जोंनि संबिजिताव जि मोनसे संशोधन 125th एमेन्डमेन्ट बेखौ लानानैबो जोङो केन्द्र सरकारजों सावरायगोन जाहाथे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बे एमेन्डमेन्टआ जेरैखि जाया जायो जायनि गेजेरजों जोङो रांखान्थिनि जि मोनसे बेबस्था बेखौ गोख्रों खालामनो हागोन आरो काउन्सिलाव माखासे आयेनगत भाबे बा कनस्टिटिउसनेलि जिखिनि स्ट्रेंथेन खालामनांगौ बेखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनो हागोन। थेंक इउ।